Hi guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। जयै लोगो मोननानै जोबोद फुर्ति नांदों गोसोआव। सिमेन दैमायाव बेरायनो मोनैया एसे गोबाव जाबायमोन। ओंखायनो दिनै लोगोफोरजों दसे बेरायनो फैबाय। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Metai lainnya rồi, metai yang tahu udah dikiau. Kisingau, sana Arunachal. Mama dengar ini, wow. Metai di sini lagi, ini labdar ini. Teo. Aku bilang gulingan, kau belum? Aku bilang gulangan ini. Bibi, masih aku bilang dengar. Iya. Kita Untuk kamu ini klik ini lah, ayo. Terus lagi ke hoya, boleh. Bye Indra. Tata ini. दैमानिफ्राय सौफैनानै जोङो गावदां रेस्टुरेन्टाव हाबफैबाय। जोबोद ओंखाम उखैबोबाय, बेनिखायनो जोङो चावमिन जानो होननानै हाबफैबाय। दा जोङो चावमिनखौनो जानानै थांसै। दैमायाव गेले मेंनायनि खोथा, थिगसे जासिगोन जों दा मोननायावनो। ओरैनोबा जासुलि लोगो मोनलायजोबखादों, जानायाव जेनखाया गासिबो जोङो काट्रासो गोजाखा जानायाव।